Hello everyone, Khulumbai. Angni munga Barasha Rani Basumatary. Welcome back to my channel. So friends, dinini video ajabai jengni Thailand trip ni 5th part. Asa khalama nongthangmona video ko jibsasim naigen. Goजोन्थों. So friends, जों सफारि वर्ल्डनिफ्राय डाइरेक्ट फैबाय क्रुज दिनारनि थाखाय ओमफ्राय दा जों मोनफैबाय मोनसे मलाव आइकनिज्म होननाय मल ओमफ्राय बे मला जाबाय चौप्राया होननाय दैमानि सेरावनो ओमफ्राय जों नाथाय निजे क्रुज दिनार जागोन बे चौप्राया रिभारावनो जागोन दैमायाव ओमफ्राय बे दैमासिम सहैनो थाखाय जामने जोङो बे मलनि सिंजोंनो थांनांगौ So जोंनि टाइमा डिनारनि टाइमा 7टानिफ्राय ओमफ्राय दा टाइमा जादों 5:30 so जों दसे बे मलावनो टाइम पास खालामनांसिगोन ओमफ्राय मलाबो जा मोजां ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनोसै बे मा दङ So friends, नै जाबाय coconut ice cream माने नालेंखरनि ice cream ओमफ्राय आं एक्चुअली थाइलेन्ड फैनाय सिगांनो सानदोंमोन जे आं बेखौ जाथारगोन होननानै टेस्ट खालामथारगोन माबायदि ओमफ्राय बेयो लादों 60 बात करि मोनसेयाव ओमफ्राय जानानैथ' जोबोद गोथाव मोनबाय ओमफ्राय गोजोननायबो मोनबाय मानोना साफारि वर्ल्डनिफ्राय जों डाइरेक्ट फैबाय बिराद मेंदोंमोन ओमफ्राय बेखौ जानानै एसे फ्रेश मोनबाय स' नोंथांमोना जुदि मालाबा फैयो बेखौ खिन्थु खनसे टेस्ट खालामथारनांगौ बेखौ ओमफ्राय बेखौ जानानै दा जों ओंखारलांसै बाहेराव टाइमाबो जिहेतु जाबायानो So basically सानियानो जोंखौ रिसीव खालामनो फैदों ओमफ्राय जोंनि आखायाव बिदि स्टाम्प लागायना होदों लोगोसे मोनसे अर्किड बिबारबो होदों बिदि पिन मारिना लानो So friends, बेनो जाबाय जोंनि क्रुज शिपआ ओमफ्राय बेनि नामा जाबाय चौप्राया प्रिन्सेस 2 ओमफ्राय बेयाव इन्डियान फुड मोनो ओमफ्राय आरो मोनसे दङ प्रिन्सेस क्रुजआ बे जाबाय इटालियान आरो कन्टिनेन्टेल मोनो बेयाव ओमफ्राय जों जिहेतु इन्डियान फुड प्रिफार खालामो जों बेखौनो चुज खालामबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ गाखोनो ओमफ्राय थौदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायबाय थादो Dinner is served, vegetarian and vegetarian. You can now go to the buffet and start to enjoy our dinner cruise dinner for 2 hours. And also the welcome drink is non-alcoholic. The children can drink it, everybody can drink it. If you want to order something else, please check the menu and call for the staff for the extra charge of our drinks, okay? Thank you so much. Everybody, you can now go to the buffet and start to eat. Thank you so much. So friends, क्रुज सानिफ्रायथ' भिउआ जोबोद समायना ओमफ्राय जोङो साफारि वर्ल्डआव जिखिनि मेंदोंमोन बेयाव फैनानै माने पुरा फ्रेश मोनबाय ओमफ्राय गोजोननायबो मोनबाय ओमफ्राय नै आइकनिज्म मलनि भिउआ बिदि नुयो गोजाननिफ्राय बिराद समायना मला बिराद गिदिरबो ओमफ्राय स' नायबाय थादो नोंथांमोनाबो भिउखौ एन्जय खालामदो आंजों So friends, जाखांनानै बयबो बिदि फैनानै जाय माने मोसानो मोजां मोनो बिदि डान्स फ्ल'राव फैनानै मोसानो हायो बिसोरो बायदिसिना मिउजिक प्ले खालामबाय थायो ओमफ्राय एसे एन्जयबो खालामो मानसिफ्रा भिउखौबो नायो
So friends, नोंथांमोना जुदि आंनि थाइलेण्ड ट्रिपनि आगोलनि पार्टफोरखौ नायाखै आरो जुदि नायनो इन्ट्रेस्टेड बा आं डिस्क्रिप्शन बक्सआव लिंकखौ शेयार खालामखागोन नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे थाइलेण्ड ट्रिपनि लास्ट पार्टआनो जागोन फ्लोटिं मार्केटनि सायाव बेखौ आं जेसे हागौ थाब आपल'ड खालामनो सेस्था खालामगोन आसा खालामो नोंथांमोना आंनि बे लास्ट पार्टखौबो अननानै नायगोन ओमफ्राय लोगोसे बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला काइन्डलि लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों Yes, 7 rupees.